Langdang. Huni. Manika. Langdang jauh siang. नै लोगोफोर आं फाइनाली गोदाखांजोब्बाय बेखौ सारायाव सेनाना फाजाग्राम मोनो जानोसै आरोना हेलो एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे द बड' कपल यूट्यूब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर जों दायो बारियाव थांदों आरोना ओमफ्राय हाम्फेया बिहावनो साहा लादों ओमफ्राय मा लादों ओमफ्राय मुरि लादों आरोना बिखुनजोनो ओमफ्राय आङो खदाल लादों नै खदाल बारियाव एसे हाग्रा जावहैनो बेखौ थिखोना हरनाय एसे दै लादों आङो थिख्लियाव बेयाव थिखोब्रा इहाय थ' नै हाम्फेया मा लादों आयौ दुर्गा बायदिसो आखायानो मोनथाम मोनब्रै लाबाय नै थिख्लि लादों गिल्थिं लादों जग ओमफ्राय मनायाव माबा माबि जाग्रा बेसाद दङ सरायघाट दालां सरायघाट लांबाय अखाया खोमसि जाबोगौ नै हाजोथिं हाथारसिगोनलाय बियो अखाया लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो दासिमबो डिबि प्रडाक्सनखौ साबस्क्राइब खालामाखै एसे थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ गाबोन समफोरनि गेजेराव आङो संखौ रेकर्ड खालामनो थांसै आरोना स्टुडिअ'आव ओमफ्राय थाबैनो नुनो मोनगोन जोङो दैज्लांनि थाखायसो बानायदों बे समखौ अखायासो माला हागोनथाय अखाबो नांगौ आंनो सान्दुंबो नांगौ आरोना मोननै जागोन लकेसना अखानि ओमफ्राय दसे सान्दुंनि माइ गायनायबो देखायनो नागिरदों माइ गायनाया दुब्लियानो मोनथ'वाखै दासिमबो एसे अबेबा दुब्लि गोमोन जायगा हाल एवनाय जायगा नायनानै लानोसै ओमफ्राय जों दा बारियाव फैदों आरोना न'नि बारियाव बै थिखाय जोंहा आइबो आफाबो माबा हा जावग्लिगासिनो दं बानलु गायदों नामाथाय हाम्फेना बिखुनजोआ हाम्फे बिखुनजोआ बानलु गायदोंमोन बानलु ओमफ्राय मा गायदों होनदों सबाय बिमा ए सबाय बिमाया नोंनाव दंखायदां हनै मोखाङाव नोंनावबो दं माथो गासिबो सबाय बिमा दं रोजा ना नैथिया गायजोबदों गाहरखायो बेहा अबाव थोरसियालाय ए नै तुरमुस गायदों तुरमुस नै ओमफ्राय बे सायाव गायखो ना सिङाव गायखो ओमफ्राय बे प्लास्टिकआवलाय प्लास्टिकआव मा गायदों भिन्दि गायदों भिन्दि सायानो गायखेरानो एसेल'खामोन ओइ फिसाला मा खालामदों नोंलाय हा ओंखाम जाबाय थाराय अबेहाय जावनो आंलाय दुगैखांनानैलाय एफा मेंनायाव बैहायसो मोनगौमोन सानजाफोरथिंसो खुसियाखौ जावहैदो आरो खुसिया बाथाफोर थानो फिसा मोननैल'सो अबे जराव दङ दैयासो दै सारनांगौआसो थोरसि लाबोआखैना थोरसि थां लाना फै थाबायनोबाय थांनो लाना फै आथिं गोलावखा माबा गामसा सोलायना फैदों ओमफ्राय गामसाबो गस्लाबो हाफ पेन्टखौ आं बैयाव सोमनानै दोनबोबायना नोंहा बे गांसेल' आरो बै माबानिया बै आं उन्दुग्रायाव ना निद्रा उन्दुग्रायाव दङ इयावबो दङ गांसे दङ लोगोफोर खुसिया बाथा जावनो आङो दायो हाफ पेन्ट गानना फैफिनसै खुसिया बाथा नुदोंना आफाया र' जावनि आङो खुसिया बाथा नायलांबाय थादो खुसिया जावनायखौ दाहाय नुगोन आरोना खुसिया जावनायखौ थ' लोगोफोर ड्रेस चेन्ज खालामनानै आङो फुरा फैफिनबाय दायो दुब्लियाव नायनो हागोन नै आङो गामला लाबोबाय दै सारनानै जावनांगौ आरोना दै सारनानै जावाबा मोना खुसियाखौ मेंलायबाय आङो खारै थाब जावहैसै नङाबा दा नै
साना हाबथारसिगोन सान हाबबा मोननाय नङा आरोना खुसियाखौ ड्रेस चेन्ज खालामनानै दायो आङो फैफिनबाय आरोना दुब्लियाव आफाया जोंहा खुसिया गुदुं नुनाय दंनो बैहाय जों खनसे जावहैनायाव बेहाय आं जावहैनि दायो खुसियाखौ नै गामला लाबोबाय आं दै सारनो गामला ओमफ्राय नै सानखौ नायनो हागोन साना हाबहां हाबहां जाबाय 3थासोल' जादों आरोना टाइमा अखा दोमैलुलुखाय माने खोमसि नुदों दानो र' नायहैनि खुसिया बेसेबां गिदिर जावनानै नायनि मोनगोन ना मोना दिनै नै बेहायनो ओरैजाय थांना बैहाय गायदों बानलुखौ नैबे गय गायदोंमोन सेस हाग्राया बिराद हाग्रा दङ बयथिबो ओमफ्राय आङो दायो खुसिया जावनो थांगासिनो बैफोराव नुदों होनदोंथ' नायलांगासिनो र' लोगोफोर मा नागिरदों नोंसोरलाय ना नागिरदों हा ना नागिरदों ना बिसु जावनखो बिसि बुरजा मोनखो नाया हा गैया ए जोंहाबो सारनोसो नागिरदों र' ओइहाय दलहायाव नायनो र' नाखौ नायनो ना गैया नै नाखौनो मोनाखै ना मोनैखाय लाजिदों आरो खोन्थानो ओइथिंसो मोनगोन साथिंसो अ जों खुसिया सावनो नागिरदों बुरि गोरानाव मोनबावलायो आरो बुरि गोरानाव ओइखिनियाव नङामोन दुब्लियाव बेयावनोमोन दा दुब्लियाव सावदोंमोन दा बोरियाव बोरि थादों बोरियाव माने गुदुं नुखानायमोन हाखराव जावनाय नै लोगोफोर खुसियाखौ गुदुंखौ नुखाबाय आरोना नै बेलाय बेनो ओमफ्राय नैबे मोनसे दंबावो बेखौबो जावनानै नायगोन नैबे नंगौना नङाथाय बेलाय बेखौबो नंगौ बायदि नुदां गोरानथार माथो गुदुङा ससेल'सो नङा दां नंगौदां थैजान ini guदुङा दं माथो होथेनायसो बा आदाया खुसिया नागिरलायबाय माथो स्लिम स्लिमथार माथो गोदानसो दां माथो नै गोदानसो खुसिया गुदुङानो बाला जाव गिदिरथार नंमार गुदा इले दलायाव थांबाय जोंबो नोंसि दं ओमफ्राय नोंसि हरदो बिथाङा जा मेंबाय खुसिया जावनानै माथो ओंखारलांबायसो दां हनै बा खुसिया माबाया गिदिरथारबा लाना ओमफ्राय ओंखारलाङाखै र' बेसे बेनो खर'आ हमखादोलै हमजायो नामा खर'आ हाबलांफिनबाय मोनसिगोन एसे फिसासो माथो इले नङा मानै दंदां ओइनि लांजाया जावस'गोन हाबलांबावदोंसो बेथाया इलायाव आयौ हमदो दंबावो बे माबादो फुथारदो सिगां जावहरदोंसो आंखौ मेगनाव हाबबाय लाबोलाय दै लाबो रायलायनायखौनो बुजिया आङो दैयानो गैया जा गोरान आयु नोगोर गुसुखा मालाय जा बुरजा जावबाय गोथौनो ओइ नों हम र'
दैलायबाव मासे मोनबावसिगोन मासे ओइ लानजाया एसे गिदिरदां जि खंख्रा सिङाव थायो नालाय फादाराबो मोसौ गुमदों नालाय हाबजाथाव बायदिखौनो नुवाना लांगासिनो मानै दं लांदों हनै मानैखा लांगासिनो जावखु सिगांथिंसो जाया खुसिया नायबाय था बिथिं ओंखारलांगोन आयु मानै लानजाय मोननै दं इसेल' जावदोलै होमबाना हाखानाय नंला दहायनि गुदुंखौ नुनानै दंखायो सानदों इथिं मेंनानै जाथारला बिसोरा गोगोमखामोन गुदुङानो बांद्राय खस्थ' मोनगोन नों इसेल' जावदो अयखौल' नै मानो खोबथेखो खनैखो लेलेदेरा बेखौ माथो मोनदों बोलो हो दे बे खर' ना मामोन बे खर' बुथारखा सालाय दावखोबायमोन आरो जावस्रादों बुथारखादो फिसासो माथो जि गिदिर नुदोंमोन इयावनो दोनथ' इयावनो इनि मासे दंबावो मासे बेयावनो दं इयावनो दं ओइ लानजाया मानै साला बैथिंबो थाफिननोबो हागौ थायाबो जानो हागौ मासे देरसिनदां जानो अबा मासेया लानजाया गोमोसिन बिलाइ बेनो गोमोदां लानजाया ओंखाराखै ओहो इलाय इनि इथिं फासै फैफिन दैलाय गिदिरसिन एसे इनि ओंखारबोबाय हमदो इनि समान गोजासो फुरान गोजा फुरानसो बिमाखौ मोनाखै साला दानियासो देरसिन नै आधा केजि जासिगोन मोनगलायबाय आयु मोजां मोनोथाय नोंथ' खुसिया जावनानै देन्जार मेंखाबाय दावराव खिफुगुलायनाय उन्दुसिन आरो इयो आयु मैसो बिदै मा मैसो बिदैसो बेलाय इसोर मेंबाय लेवार थागोन मा थागोन नायलाय सोर ओइ आयौ आयौ बारदावलायदां थार सिखार मेंदों सोर हिन्जाव लाग्राथ' दासो खुसिया जावै जागोन आंदों जावखांबाय जावखांबाय नै बिदै दं नामाथाय ए बिदै दं माथो इयो जोसो नै बे बिदै दङ होमबा जोलाया थागोन दहायनिया ने जोला थागोन इहाय जोखोसो मोनदों साला
Nih biji kena mat जायो ओरै सेरमानि बिदैया ओंखारखायो आरो ना बे ए बिलाय ini बिलाय थोनदो फिसासिनबाय बिमाखौसो बिमाया थाम्फै अरगोन होननानै अर जरायना होलायबावबायसो मालाय बिब'सो बायदि जानांगौ आरो आगोमा बिमाया बिब'सो बायदि जालायबावो नामा नायदां आरो जाया जाबाय जावनो हागौ होनलायलायबावो adanya ada ayo di mak बै खाफालनिया मा टेबोल थांनाय गोदो एन्जर जावनायाव देखालायदोंमोन फाख्राख्रानो कलकातानि फाट सेवनाय मोनांसिन आरो दा आयै बिदै गोजाथारनै आयै बिदैयानो ए बिदै गोनां गोजा दाबो गोदाखाङा बाथारबायसो आं मबाइल हमनोनो केमेरामेनखौसो आंसो खालामबाय थायो ओइ जोब्बाला बिदै गोनां गोजा नायलाय गोमो गोमोनो नै लोगोफोर आं फाइनालि गोदाखांजोब्बाय बेखौ सारायाव सेना लाना फाजाग्राम मोनो ओरै जानोसै आरोना फाजाग्राम